आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आ ब्लग भिडिअ'सो जागोन, मानो होनना बुङोब्ला आङो अरुणाचलाव बेरायनो फैदों नालाय गोबांथार जायगायावनो आङो बेरायगोन। दा आङो बबे बबे जायगायावहाय बेरायगोन नोंथांमोननो भिडिअ'नि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामनानै देखायगोन। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनाबो सोरबाफोर फैफेराखैब्ला फैनानै बेरायफैनो हागोन आरो जायगा बिराद मोजां मोजां दङ। दा आङो माबायदि नोंथांमोननो भिडिअ'नि गेजेरजोंहाय एसे देखायनो नाजागोन आरो दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना जोबजासे नायलांनो हागोन। अरुणाचलनि थागिबिफ्रा माबायदि हाजो थिखिनियावहाय आबाद मावो नुबाय दा, बैफोरो नुदों दा गासिबो खेथि गोजा आरोना, आबाद गोजा। टमेट' बेबायदिनो कफि बेबायदि मावो आरो ओरैबायदि हाजो थिखिनियावनो मावो, बिराद खस्थ'नि गेजेरजों मावो आरो बोरैबा जुदि गोलैबोबायथाय गैला आरो नै नायदो नै बे गासिबो आबाद खेथि गोजा बियो। नै लामायावहाय बेबायदि मोनो आरो जि मोजां खेथि मावो, ओमफ्राय लामायाव बेबायदि बयनानै दोनो दे ब्रादार। बर'नि गोरों बर'। ओमफ्राय दा बेखौ बबाव लांगोन? बेखौ दा बबेयाव लांनाय कालि जायगा इसको आंकोल अभी ये जायगा गलाघाटआव लांगोन बेखौ। दा कफि बायदिसिना फुरा मावजोबो जाहैबाय हाजो थिखिनियाव ने? दा गोजौआव मोनगोन कफिखौ। औ दा ओरैबायदि गोजौ गोजौ लामायाव। दा नैखौ लांसिगोन आरो गलाघाटनाव। दा लोगोफोर टावां थांगासिनो दङ। मोनहैनो गैयाब्लाबो 200 किल'मिटारसो दंबावो आरो गोजान। लामाफ्रा नै बिदिनोसै। दा बम जिल्लायावहाय एसे गिदिंनि, अयथासार गोजौ गोजौ मानखोबोबायलै फाग्लासो। मा मोनो एसे नायनोसै। हाब आपेला पाकेटल' दङ नै, अयथासार पाकेट। लामाला हले अयथासार डेन्जारलै, पाकेटल'। माने खस्थ' मस्थ' गाखोबोबाय, जिबनखौ थिखिनियाव दोननानै लामाया ओरैसो फाग्लासो, ओरैबायदि डेन्जारखा लामाया। ओमफ्राय नै आसिफ्रा बदानो गैले, ओमफ्राय जाब जुब ड्राइभारफ्रा बेयावहाय दाफैखा आरोखि। ओरैलाय लोंनानैलाय दासालायखा, गाहायावसो थांगोन फाथ्थानो मोननाय नङा। ओरैबायदि जिबनखौ थिखिनियाव दोननानैसो फैदों। जायफ्रा बम जिल्ला फैबाय नोंथांमोना मिथिखाबाय लामाया माबायदि। ओमफ्राय जायफ्रा फैयाखै नोंथांमोनाबो फैनानै नायफै माबायदि आरोना, ओरैबायदि रिस्किखा। दा खस्थ' मस्थ' सफैबाय, आसा खालामदों इसोरा मोजां दैदेनलांबावगोन बम जिल्लासिम। बम जिल्लानिफ्राय टावां थांगोन नालाय ओरै मा दं थांलांनोसै, नायलांबाय थानो हागोन। दासो दिरां मोनफैबाय नै, दिराङाव थासिगोन आरो हर। खेबसेनो लंजार थांनो हानाय नङा, लंजार थांनो हाया टावांसिम। आरो टावांनिफ्राय बुमला थाङोब्ला पास बानायबावनांगौ जायो। दा इयाव थाथ'नायसै। दा लोगोफोर दिराङाव थानो सानदोंमोन, ओमफ्राय दिराङाव थानाय जायाखिसै। मानो होनना बुङोब्ला एसे आवगायनानै फैबाय जोङो। मथा मथि ओरै सेलापासनि एसे खोलाथिंजाय मोनसे हम स्टेयाव थानाय जाहैबाय। दा रुमफोरा बेनो नै, ओमफ्राय बिराद मोजां आरो रुमफ्रा। ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैहाय टावांसिम थांनो टारगेट, गाबोननि गेजेराव मा जायो नायनोसै। ओमफ्राय सेलापासावहाय हाबफैनोसै, ओरैबायदि बरफजों बुंफबनाय। जिखिजाया नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे लानानै फैनोसै आरोना। ओमफ्राय हाजोआवहाय बिराद मोजां गार्डेन, फुल माने फुलजों बिबारजों बुंफबनाय हाजोआव थांनो सानदों। ओमफ्राय दा बरफआसो मा खालामो, बरफआसो खोबजोबखो ना माखो, बरफ बिराद गोग्लैदों होननानैहाय बुंदों आरोना। दा बेनिफ्राय बारा गोजान नंला आरो, किल'मिटारा खमसे खम 48सो दङ आरो किल'मिटार सेलापासा। ओमफ्राय ओरैहाय बुमला आरो बेबायदिनो माबाफ्राथ' टावांफ्राथ' गोजानैनो दंबावो। थेवबो नायनोसै जोङो। ओरैहाय माबा जानानै फैदों, भैरबकुन्द' जानानै फैदों। ओमफ्राय भैरबकुन्द' जानानैहाय फैनानैहाय ओरैहाय सिदा दावखोबाय, सानसे लाखाबाय। मथा मथि ओरैहाय दिराङाव थाफैनांगौ गोनां जायो। ओमफ्राय दिरांनिफ्रायसो डाइरेक्ट टावां थांनो हायो आरोखि। दा बेयावनो थाबाय। ओमफ्राय गाबोननि गेजेराव हानायखिनिखौ एसे देखायनायनोसै। जायफ्रा फैयाखै नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन, खिन्थु फेमिलि लानानै फैयोब्ला मोजां ड्राइभार, मोजां गारि सालायग्रा नङाब्ला दाफैलाबाय। बहुद रिस्कि आरोना लामाया। आंथ' बिराद गिबोदों। ओंखायनो सोरबा बायदिया लोंनानैबो सालायोना, दा बेखायनो
बहुत रिस्की आरोखि मोजां ड्राइभार नङाब्ला गोदाव सोराव दाफैलाबाय ओमफ्राय गारिफ्रा माबा मोनसे प्रब्लेम दंब्ला गोदाव सोराव दाफै गारिखौ मोजां चेक खालामनानै मोजां ड्राइभार लानानै फै आरोखि फेमिलि लानानैहाय बिराद रिस्की आं बे भिडिअनि गेजेरजोंहाय एसे बयनिसिमबो इनफरमेसन होबाय आरो मोजांब्लाथ' मोजां जेबो नङा दा लोगोफोर बेखिनियाखौनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लानानै फैबाय थेंक इउ बाय बाय गाबोन लोगो मोनफिनबावगोन भिडिअआव